video không à? Cari. Woi, jangan. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअजों लोगोसे आंनि बे YouTube चेनेलाव नोंथांमोना नायगासिनो दं जिबिएन अफिशियल YouTube चेनेल। आं औवा दाननो नागिरदों आरोखि थनैसो माने गोरलैबाबो जायो गोराया गैखाया औवायानो गोदान गोदान जाजोबनायसो फानखांनायनि उनाव दा खिलिफिननायसो बेफोरो ओमफ्राय माने न'आव जोगोनार बिफां फिसा फांसे दं बेनि थाखाय फिसा बैसां खालामनो नागिरदों आरोना माबा मा होनोमोनलाय बैसाङानो होनो दस्रायाव मा होनो बेखौथ' आं मिथिला जोंनियावथ' बैसां होनो आरोना बिदिनो खुमब्रा बैसां बा जोगोनार बैसां बिदि होनलाबायो दा दैज्लाङाव थाइसे थाइनैसो मोनजायो खोमा थाइसे थाइनैसो फिथाइफोरखौ तो बिनि थाखायनो आं औवा दाननो नागिरदों तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो तो लेट्स गो औवा दानसै आं नै video không à? Cari. Woi, jangan. Pilih nih Uni. Diंखिया खादों दिंखिया लोगोफोर मेरला दंमोन दंनायालाय बयबो खायो नालाय खाबगासिनो आंना हिन्जावा आं खानो मिथियोनि सासानिखौ नुनाय मोननायखौ दिंखिया खाफैदों नै दिंखिया लोगोफोर दिंखिया खाखांबाय नै दिंखिया न'आव थांसै थांनानै सायनोसै एवनोसै जानोसै आरोना गामिया जोंना
बे लोमजोबोलै दैज्लाङाव बै लामा बे खालपातसिम गाखोयो आरो बेयाव दैया बे दुब्लियाथ' लोमजोबो आं सा लुदों आरोना जाबाय आरो दा जोगोनार बिफां आरो जोगोनार बिफां मैगंथ' बायनो हाला दैज्लांफ्राव एसेबो मोनजायो खोमाथाय थाइनैसो एसेबाबो आरो बेनि थाखायनो बैसां बानायनाय जादों जाबाय ओमफ्राय भिडिअखौ दिनै बेखिनियाव फोजोबनोसै उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो दाबाव ओमफ्राय दिनैनि थाखाय दोनथ'बाय आरोना उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन थ' दिनैनि थाखाय टाटा बाय बाय